बे 33थि जोनोम सान फाउन्डेसन डेआव आंखौ सासे बुंथिगिरि महरै हांख्रायनायाव दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि सामलायगिरि मावथि सोद्रोमाफोरनो आंनि गोरबो सिंनि साबायखर बावग्रोबाय। बेवहाय फैनानै जेरैबायदि खुंबाय बे खुंनायखौ नुनानै गोजोननाय मोनदों। मानोना बे 33 बोसोरनि सिगाङाव गायसंनायाव जों जेरैबायदि दाहा दुखु लानानै बेखौ नैबे अबस्थासिम लाबोनो हाबाय, आरोबाव बेवहाय गेदेरैनो बाथौ थानसालिनि महर मोननो हमदों। बेखौ नुनानै रायजोफोरनि बेवहाय बाहागो लाफैनायखौ नुनानै आं गोजोननाय मोनदों। गुबुन गुबुन बाथौ धोरोमारि दालाय दासा दङ। बे दालाय दासाफोरनि गेजेरावबो जोङो मोनसे कअर्डिनेसन लाबोनो थाखाय कअर्डिनेसन कमिटि दानाय दं। दा बिनि खामानिफ्राबो सोलिगासिनो दंब्लाबो एसे लेहेम गोनायखां मिथिंफोरखौ जथुमनाय जायो। थेवब्लाबो जोङो बे दुलाराय बाथौ गौथुमनिनो आजावजानाय जेनेबा रिकमेन्डेड बाय गभर्नमेन्ट अफ आसाम जोंदि स्टेट हलिडे मोनदों, बे स्टेट हलिडे मोननाय गोथार बाथौ सानखौ बे गुबुन गुबुन दालाय दासा बाथौ आफादाबो दा खुंनो हमदों। नैबे बोसोरथामसोनि गेजेराव जोङो नुगासिनो दङ। आरो बिनिख्रुइ साबसिन अर्गेनाइज खालामनायनि गेजेरजों जाहाथे मोनसे खौसेथि गोरोबथि बा आब्रुथि फैथाराब्लाबो साम एक्सटेन्ट 80%सो दा आवगायबाय आरो आवगायलांबावगोन होननानै जोंहा मिजिं थिनाय दं। आरो दुलाराय बाथौ सिबियारिनि गेजेराव बेबायदि खौसेथि गोरोबथि आब्रुथि रैखाथि फैयोब्ला जों आरो साबसिन गोजोनगोन। मानोना बे आफादनि गेजेरजों जोंनि गेजेराव गावजों गाव अनलायलायनाय सिबिलायनाय बरायलायनाय लोगोसे गावजों गाव श्रद्धा मान होलायनाय बेफोरखौ जोङो दानो हानाय मोनदों। आरोबाव साबसिन जाबावनांगौ, जालांबाय थागोन, जों बेखौ मिजिंथियो। बाथौ खान्थियाव जितु आध्यात्मिकता बेखौ माने एसे खम नुहुरो नामा? जायनि थाखाय दिनै जों गोबां आइजोफोरा खिन्थु माने उन जोलैफ्रा अलसिया जादों बेनि थाखाय। बे आध्यात्मिक खान्थि बा जोंनि सिजौआरि जा ध्यान धारणा बेयो बांलांबाय थादों, बांलांबावगोन। बे फैनायनि गुदियाव जोङो बाथौ आर'जनि गेजेरजोंनो फैनायखौ नुनो मोनदों। आरो बेवहाय जोंनि दैदेनगिरिफोर बांसिनै गोथारि आसारि दौरि दौसि बिथांमोननि सामलायनायनि सायावबो बेयो सोनारदों। बिथांमोनहा गाव गावनो आध्यात्मिकता लामाजों गावखौ सरसा हुदा खालामनायनि गेजेरजों आरोबाव गोख्रोंनिफ्राय गोख्रों जालांनो हागोन होननानै जों सानो। आरो गोबां सोलोंनांगौ दं, रोंनांगौ दं। आरो बेखौ बै बाथौसालियाव फोरोंनांगौआबो जोबोरैनो गेदेर बाथ्रा। दा बे फारसे नोजोर होनानैनो आं दिनै बिबुंथि लाखिनानै बुंदों जे गोथारि आसारि दौरि दौसि बिथांमोना गावखौनो गुस्लाय होनानै सोलायनानै आरोबाव रोंखा राखा आखा फाखा जानानै बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव फोसावोब्ला जोबोरैनो गाहाम जागोन। आरो बे जागासिनो दं, बेखौ नुनानै जों गोजोननाय मोनो। गोजोन्थों। समाज का धर्म संस्कृति का अनुशासनबद्ध तरीके से समाज कैसे मान रहे हैं, उसका एक अच्छा अनुभव यहाँ आकर के मिला है। वैसे भी बड़ो समाज से बहुत दिन से जुड़ा हूँ। स्थान स्थान पर जो बातों धनशाली है वहाँ हम जाते हैं, मंगलवार में इस प्रकार का प्रेयर में भाग लेता है। तो एक आज के समय के लिए जिस प्रकार समाज को सुसज्जित करना चाहिए, उस दृष्टि से बहुत अच्छे प्रयास बोडो समाज के द्वारा हुआ है। एक बहुत सराहनीय कार्य है और इस प्रकार आने वाले पीढ़ी के लिए अपने सनातन धर्म को, बोडो समाज के अपने परंपरागत धर्म को, उसको ले जाने का जो प्रयास कर रहा है, वास्तव में आने वाले समय में हमारे जो सनातन धर्म का जो रखरखाव जो है उसका बहुत अच्छा प्रबंध इन लोगों ने किया है। ये देख करके बड़ा आनंद आता है। क्या ये सही है कि
जीता जगता वो भगवान की पूजा करने वाला हाँ। दो ही धर्म है, वो सनातन है और ये हमारा यस जो यस सिख यस, भगवान को प्रकृति में देखना, बातों का अर्थ ही जो है पंच तत्व, और बराई बात हो यानी उस पंच तत्व का अधीश जो है, वो अधीश जो है पंच तत्व में विद्यमान है, यानी ओमनी प्रेजेंट है, सब जगह पर है। ओमनी प्रेजेंट होने के कारण वो ओमनी पोटेंशियल भी है, सर्वशक्तिमान भी है, और सर्वत्र होने के कारण वो ओमनीशियंट भी है, सब जानते हैं वो। ऐसा जो भगवान की जो अनुभूति जो है प्रत्यक्ष में करने वाला समाज, जो प्रकृति के साथ में रहने वाला समाज, वो समाज है जनजातीय समाज। पूरे भारत के अंदर में ऐसा है, लगभग 12 करोड़ जनजाति है, वो अपना प्रकृति पूजा इस प्रकार करते हुए अपना जो जो एक परंपरागत धर्म, माने जिसको कोई लिखित रूप में नहीं है, ओरल ट्रेडिशन है, मौखिक परंपरा है, उसको पीढ़ी दर पीढ़ी माने इतने लंबे समय से लेकर चल रहा है, और सारे उसके ऊपर में जो आक्रमण हुआ है उससे बच करके वो आज के समय के लिए कितने अच्छे ढंग से खड़ा है। इट इज मोस्ट एंशियंट एंड मोस्ट मॉडर्न ऑल्सो, अति पुरातन, चिर पुरातन और नित्य नूतन है ये, है ना। आज के लिए भी उतना ही साइंटिफिक है, उतने अच्छे ढंग से इन्होंने सजाया है, ये देख करके बड़ा आनंद आ रहा है। आने वाले दिनों में किस तरह से आप लोग सहयोग करेंगे कि ये धर्म संस्कृति हमारा जो, मैं कल्याणाश्रम से हूँ, कल्याणाश्रम असम जो काम कर रहे हैं वो जनजातीय समाज को आगे बढ़ाने का, उनका सर्वांगीण विकास का लक्ष्य लेकर के हम कार्य कर रहे हैं। 12 करोड़ जनजातीय समाज है देश में, ये 12 करोड़ जनता का पूर्ण ढंग से जो विकास होना, वो भी उनके अपने परंपरागत धर्म संस्कृति का रक्षा करते हुए विकास करना, ये समय की बड़ी आवश्यकता है, और वो करेंगे भारत अंदर से मजबूत हो जाएगा, और उसके लिए बहुत आवश्यक है।